आं कसिस खालामबाय थादों हा एभ्रिथिं न'आव जोंनो थांनानै थानायाव मानसिनि लाइफआव आदारानो इम्परटेन्टसिन नङा होमबा एक नम्बर आदारनि उनावसो जों गासैबो नङा होमबा सोलोंथाइयानो ला मायानो ला थाखा फैसा बुथुमनाय बिल्डिं सिल्डिं लुनाय बेफोर गासैबो उनाव खिन्थु जों थांना थानो थाखाय जोंनि एक नम्बर गोनांथिसिन बेनो जाबाय आदार आरो आदारखौ जों गाव गावनो जगायना लानो हानांगोन ओंखायनो जोंनि हाया बिराद मुल्य बेसेन गोनां नाथाय दिनै जोंनियाव बर'फोरनाव बर'नि हाबाबो गैलासो नङा होमबा सोरबा सोरबा न' लुनो थाखायबो सिख्लाबसे हा गैजायै जाबाय आबाद मावना जानो थाखाय हा गैजायै जालांबाय बर'फ्रा गुबुन हारिया फैयै फैयै सेजोबथारबाय नै फान्थाव आलुनि लोगो आरो जोंनि बे बर'लेण्डखौ दानि जिथु जोंनि आसाम बेखौ मुगलफोरा जोबोद लुबैयोमोन जाहैदों हो आबादनि थाखाय नाम्बार वान हा जाहैदोंमोन 17 बार दावहा नांनो गोनां जादोंमोन जाहैदों मुगला जोंनि आसामखौ गाग्लोबनो थाखाय लोगोफोर बड' हिस्ट्रिया फार्म हाउसआव थांगासिनो दङ बे नै जों बे आंनि बेकजों गामिनि लामा दा नै आगोलथिं खिथिगासिनो नै नै आंनि फार्म हाउसआ नै ओरै ओंखारलांनांगोन नै गय बागान आंनि फार्म हाउसजों थांग्रा लामायाव बे बागाना लोगोनि नोंथांमोनाबो जुदि हा हु दङब्ला बारि बागान बानायना लादो गयफोरखौ गायना ला मेनटेनेन्स बहुद खम गयाव आरो फैसाया बुरजा बुरजा फैथारो गयाव गयनि फैसाखौ जायानो दांनो मोनगोन पागल जाखायो आरोना जुदिहाय 2 बिगासो गय बागान दङ अब्ला नोंना मासावनो 15,000निबो बारा नोंना मान्थलि हिसाब खालायोब्ला बेबायदि फैसा होखायो मा जब मावनो नङा होमबा नै आंनो फार्म हाउसाव थांगासिनो दङ दायो नै दैसा नै ओरै हाजो नै हाजो बे दैया खुरखाजोब्बाय नै आंनियाव फार्म हाउसाव नुबाय ओइ नै मानसि दङ नुबाय दा फार्म हाउसखौ मानसि दङ बेयाव दायो नै बे दैखौ बारनांसिगोन नै आं दैखर बानायना लानाय जादों बेखौ निजोरा बाहायनो थाखाय स्राय स्राय दै बोहैनाय नै बड' हिस्ट्रिनि
फार्म हाउसनि लामा बियो नै दैया खुरखानानै लांजोब्बाय हाखौ मैगं बारिया आंना बेसेबांमोन आधा बिगानि खाथियाव लांफ्रामबाय आरोना मैगं बारिखौ दैया दा नै नायदो बर' हिस्ट्रिनि फार्माव थांनोबा माबायदि गाखोनांगौ हाजोखौ नै नुबाय दा नै गाखोलायनांगौसो नै बेफोर गानानै गाखोनांगौ नै मोनफैबाय नै बानलु नुजेनबाय बानलु ना गोमोन गोमोन नै जाथाव दंखायो बानलुआ नै गोमोन मोनलायना दङ आलुआनोबा जाना दिन्थिसिगौमोन आं नै ओरै लाइ बे लाइ गोदान गायदों गोजामखौ जाखांजोब्बाय नै आलु बे जाबाय आलु हिन्जावफोरनि फेभरेट मैगं बिनि लोगोआबो दङ सोरबा कमेन्टआव बुंहरबाय थायो नालाय बेनिखायनो आङो दिनै फार्म हाउसखौ नोंथांमोननो खिथिबाय नै ओरै बानलु बारि गोनजा बिथिं हा नै मा होनो बेखौ थासुमलि जाजानाय जाथारसिगोन नै आलुनि लोगोआ नै बेयाव दङ नै आलुनि लोगोफ्रा नै नै फान्थाव आलुनि लोगो हिन्जावफोरनि फेभरेट मैगं दै जा मोजां मोनखायो हिन्जावफोरा आलु फान्थाव होनबाथाय दा आरो दङ इथिं मुला माबा माबि नै मुला बेयाव दुन्दियाबो दं नै लाइफोरा नै बेसर बे बेसर गोदान फोगोदान ओरै भिन्दि नै टमेटरबो दोङो नै टमेटर मुला सुला मुला सुला दङ हा बेयाव आं कसिस खालामदों आंना फाननायनि नङा गायनाया एसे गासिबो बुस्थुआ न'आव थानांगौ नङा होमबा जों बाजाराव बायना जाखायो बाजारनि बुस्थुआथ' जेनेबा मुलि होनाय मानाय अनेक जायो आंना जाबाय अर्गानिक जेबो मुलि सुलि गैया बेयाव न'फोराव जुदि बारि हाफोर दङब्ला मैगं थाइगङा एसे गासिखौबो जों गायना लानो हानांगौ एभ्रिथिं जों मैगं खानो थाङोब्ला मैगङानो जोंखौ माहाजोनबाबु दिनै आंखौ जा होनलायनाय जानांगौ आरोना जों खन्थाइयाव मोनोमोन नङा होमबा बिबार नों मानो बाराखै होनलायलायनायाव मा होनोमोन बिबारा बोरमायादि आंखौ जायो नङा होमबा थिग बेबायदि आरोना गोदो रायलायोमोन जाहैदों मिथिंगाया मानसिदों दा आथिखालाव बेफोर गैला जों खालायना लानो हाया नालाय जों जुदि न'आवनो गासै बुस्थुखौ एसे गायना लायोबा जों बाजाराव बायनांगौ गोनां गैया लकडाउनफोर बायदि फैयोब्ला दावहाफोर जानानै आंखालफोर जानो गोनां जायोब्ला जेन अभाब जाया नङा होमबा दिनै श्रीलंकाखौ नाय श्रीलंकायाव अभाब जानाया जाबाय रुस इउक्रेननि दावहायाव
श्रीलंकानि मानसिफोरा आबाद मावनायखौ नागारजोब्बायमोन जाहैदों बहुतानो गासैखौबो हाथाय बाजारावनो मोनो नालाय बेनिखायनो बिथांमोना बायना जानायावल' खोब मैखोममोन आरोना खिन्थु दावहा जानानै बिथांमोननियाव रेसन साप्लाइ बन्द जानानै बिथांमोननियाव अभाबा जादों जियानो जादोला बर' रायजोआव बर'लेण्ड रायजोआव बर'फ्रा गाव गावनो आबादखौ थिना लानो हानांगौ गोदो मुगल ब्रिटिशफोर फैनायनि आगोल मुगला गाग्लोबदोंमोन नङा होमबा जोंनि भारतबर्षखौ आरो जोंनि बे बर'लेण्डखौ दानि जिथु जोंनि आसाम बेखौ मुगलफोरा जोबोद लुबैयोमोन जाहैदों हो आबादनि थाखाय नाम्बार 1 हा जाहैदोंमोन 17 बार दावहा नांनो गोनां जादोंमोन जाहैदों मुगला जोंनि आसामखौ गाग्लोबनो थाखाय बेबायदि जोंनि हाया बिराद मुल्य बेसेन गोनां नाथाय दिनै जोंनियाव बर'फोरनाव बर'नि हाबाबो गैलासो नङा होमबा सोरबा सोरबा न' लुनो थाखायबो सिख्लाबसे हा गैजायै जाबाय आबाद मावना जानो थाखाय हा गैजायै जालांबाय बर'फ्रा गुबुन हारिया फैयै फैयै सेजोबथारबाय जोंनियाव फ्रि थानाय हाफोरखौ आवग्रि लाफैजोब्बाय दखल खालायना लाफैजोब्बाय नङा होमबा बर'फ्रानो दा आबाद मावना जानो थाखाय गोब्राब जाबाय नै बेयाव बे जाबाय गाजर नै गाजर नैबेयाव लाफा गायदोंमोन जोब्बाय नैबे आलु आरो नै आंनि फार्म हाउसखौ नायदो नै ट्रि हाउस दंफां सायाव नुबाय दा नै खान्थाल दंफां 50 बोसोरनिबो बारा जाबाय बे दंफाङा नै रेडि बन सन रेडि दंजोबखायो नै रेडिखा नै सम सम जानो लोंनो लुगैबा बेयावनो बेदरफोरखौ संजानाय जाफैयो नै बड' हिस्ट्रि नै ओरै सामब्राम गोदान गायदों बेयाव गोदान गायफिनबावनाय जाबाय बे जाबाय सामब्राम गोजा नैबे जाबाय मैथा नै मैथाया आरो नैबे नालेंखर बिफांखौ नाय 50 बोसोरनिबो बारा जानाय नालेंखर बिफां नै नैबेयाव थास' दङमोन थास'खौ जावखांगासिनो दा नै बड' हिस्ट्रिनि बैसां सायाव गाखोलांनांगौआ नोंना बड' हिस्ट्रिनि फार्म बियो हा नैबे फार्म हाउस ट्रि हाउस बेयाव गाखोनांगौ दायो आं दा गाखोनोसै आं कसिस खालामबाय थादों हा एभ्रिथिं न'आव जोंनो थांनानै थानायाव मानसिनि लाइफआव आदारानो इम्परटेन्टसिन नङा होमबा एक नम्बर आदारनि उनावसो जों गासैबो नङा होमबा सोलोंथाइयानो ला मायानो ला थाखा फैसा बुथुमनाय बिल्डिं सिल्डिं लुनाय बेफोर गासैबो उनाव खिन्थु जों थांना थानो थाखाय जोंनि एक नम्बर गोनांथिसिन बेनो जाबाय आदार आरो आदारखौ जों गाव गावनो जगायना लानो हानांगोन नङा होमबा आं एभ्रिथिं खालायनो कसिस खालामबाय थादों हाख'वाखै जेन मैगङानो सानसे माथो होनायनि गासै बुस्थुआ न'आव थायोब्ला नों जुदि मैगं खानो फैयोब्ला बारियाव मैगङा होनगोन दिनै आंखौ खा आंखौ जा नङा होमबा बेबायदि जों हानांगोन कसिस खालायनो जों समखौ सानसे सानसे मावनांगौनि खुरां गैया गाव जानायनि थाखाय बनायनायाव मर्निं वाक जेब्ला खालामगोन अब्ला मर्निं वाक समखौ नोङो मैगं थाइगंजोंनो जुदि घन्टासे घन्टानै जुदि हगारोब्ला नोंनि थाखायनो मुलाम्फा नङा होमबा जियानो जादोला नोंथांमोना हा हु दङब्ला मैगं गायनायफोरखौबो खम खालामनाङा आरो ओरैनो हाफोर दङबा गयफोरखौ गायनानै ला इम्परटेन्टथार गथ' गथायफोरखौ फोरोंनाय मानायाव माबा मोनसे समयसा जायोबा बेफोरनो जोबोर खामानि होगोन नै ओरै भुटान हाजो नै बे जाबाय हाजो भुटाननि नै बिनिफ्रायनो बे हाजोआनो भुटान गोनजा हा आरो ओरै हाग्रा गोनजा बे हाग्राखौ सिफायजोबनानै आबाद मावनो हानोबा हिनजावानो 2 3 जानांगोन ने 10-12 जनसो जानांगोन हिनजावखौ लानांगोन होमब्लासो खामानिखौ थिग थाक ग्रोम ग्रोम मावनो हागोन हारसिंखायनो हायाखै मावख'नो आथिखालाव हिनजाव 3 4 लानोबो बिराद मुस्किल नङा होमबा
सानै लाबाबो दाय जायो। गोदोथ' माहाजोनफोरा साहारा होयोमोन आरोना। नोंथांमोना कृष्णनि खोथाखौ मिथिदोंना मिथियाखै? कृष्णआ 16 कौटि हिन्जाव लादोंमोन जाहैदों। बिथाङा साहारा होदोंमोन हिन्जावफोरखौ, बेनिखायनो दिनै बिथांखौ भगबान मानियो। आं भुटानाव नुदों सोरखौबा सोरखौबा आबाद मावना जायो। सासे न'आवनो मावो, सासेया फोथाराव मावो हो। सानै सानै लानाय आं मोननै फेमिलि नुदोंमोन भुटानाव। जा मावख्रुबखायो, माहाजोनबो जाखाथारबाय आरोना। हाजिरा होनो फैसा नांगौ, आबाद मावोबा आरो जेबो मुलाम्फा थाया नालाय। बेनिफ्राय गावनो बानायना लास्रायोबा, गावनि बानायना लायोबा जेनेबा फैसाबो हरनो गबाय, खामानियाबो प्रफिट जाबाय आरो बेबायदि मतलबा। गोदो जोंनाबो बिदिनोमोन नङा होमबा? दासो नेम समाज जाबाय, धोरोम जाबाय। दायो जोंनियाव बेबायदि नेमफोरखौ गोजान खालामबाय आरोना। मिलायलाया नालाय बेनिखायनो गोजान खालामबाय। खिन्थु मिलायना थायोबा हिनजावफोरा मिलायना थायोबा दसजनबाबो लाजायो, जुदि फिसिनो हायोब्ला आरोना। दा नै बेबायदि हाग्रा बारि गोनजाथार ओरै नै एकदम फुरा हाग्रा। 50 बिगानिबो बारा हा दङ ओरै। बे हाखौ सिफायजोबनानै आबाद मावजोबनांगौबा हिनजावानो 10 जनसो जानांगोन, नङाबा हाया मावनो। जियानो जादोला, नै आं ट्रि हाउसआव गाखोनोसै। ट्रि हाउसआव गाखोनोबो जोबोद खस्थ'खा। नै एकदम नै बेफोराव हमै हमै गाखोनांगौ। नै गाजेनबाय, नै मोनसेयाव गाजेनबाय बड' हिस्ट्रि, आरो नैबे नेक्स्टआव गाबाय, आरो नैबे गोजौनि मोनसेयाव हमहरलायबाय। आरो नै नायदो हाग्राबारिखौ, नुबाय दा? बे हाग्राखौ सिफायजोबना आबाद मावथारगोन आं, हिनजाव 10 जनसो लानायमोनबा, मोननायमोनबा। सफैबाय नै ट्रि हाउसआव। खस्थ'लै, मानसिफ्रा बे दख'नाखौ बुंबाय थायो। पर्दा बानायदों हो दख'नाखौ आंना। नै सासे दंफैखायो फार्म हाउसआव जिरायगासिनो। मोजां मोनो सफैबाय नै। बेयाव जिरायफैनो। मोजां दा? मोजां। बेसे गोबाव जाखो? नै आधा घन्टासो दे जाबाय। नै आं गैयाब्लाबो बिन्दास बेयाव लोगोफोरा फैबाय थायो। आरो ना बेदर जानो लुगैबा लाना फैयो। नोंथांमोननो आं फार्म हाउसखौ खिथिबाय नङा होमबा? आंनि नै ट्रि हाउस दंफाङाव। दायो नोंथांमोननो खिथिबाय, आं दोनथ'नोसै।